खुलुमबाय अनजाथाव फरायसुलि फरायसुला नोंथांमोन आं दिनै आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो क्लास 5 नि लेसन 2 द जय अफ हेल्पिंखौ सावरायनो थाखाय लादों लेसननि मुङानो जादों द जय अफ हेल्पिं हेफाजाब होनायनि रंजानाय फैदो जों बिदिब्ला मेन लेसनाव थांनोसै द स्कुल बेल rang Raju, Nita and Geeta rushed to school as they were getting late. The school bell rang. Schoolनि बेला रिंदोंमोन. Raju, Nita and Geeta नारला नारसियै सिगांथिं आवगायलांदोंमोन मानोना बिसोरो गोबाव जादोंमोन. The morning assembly was about to begin. फुंबिलिनि आरज खन्नाया जागायहां जाबायमोन. Somehow they managed to join the assembly. जायखिजाया राहाजों बिसोरो बेवहाय जइन जाहैदोंमोन बा लोगो जाहैदोंमोन आरोना. At the end of the assembly, the headmaster announced. आरज खन्नायनि जोबहां जानाय समाव हेडमास्टारा बुंबाय मोनसे बाथ्रा बुंबाय I have something very important to tell you. आं नोंसोरनि गेजेराव मोननैसो जोबोर गोनांथि बाथ्रा खोन्थानो गोनां दं होननानै We all know about the earthquake that occurred yesterday. जों गासैबो मिथिखायो दे मैयानि बांग्रिं जानाय जाथायखौ. Earthquake means बांग्रिं. It destroyed many areas in our neighboring district. मैयासे बांग्रिं जादोंमोन बे बांग्रिङा जोंनि साखाथि फाखाथि थानाय गोबां एरियाखौनो बा डिस्ट्रिक्ट जिल्लाफोरखौ गाज्रियै गोहोम खोख्लैदोंमोन बा फोजोबस्रांदोंमोन. People have lost their homes and belongings. बेवहाय सुबुंफोरा गोबां न' बां आरो सम्पथिफोरा खहा जादोंमोन. Many people have died. Many have got injured. गोबां सुबुंफोरा थैदोंमन आरो गाज्रि गोहोम खोख्लैजादोंमन. So we must help these people. बेनिखायनो जों बेफोर सुबुंफोरखौ हेफाजाब होनांगौ. Please contribute whatever is possible for you. अन्नानै दान खालाम बा contribute खालाम नोंसोरो जा हायो. You can give food items. जानाय आदार हिसाबै नोंसोर होनो हायो. Fresh or dry. गोथां आरो गोरान. Fresh फुलकबि बान्दाकबि आलु बेफोर जायो. ड्राइ हिसाबै माइरं दालि आरि बुट बेफोरबायदिया जायो. वाटार बटल क्लथ्स मानि एटसेट्रा. दै बथल जि जोम थाखा फैसा रां रुफा बायदि बायदि. Tomorrow after morning assembly we will collect your contribution and a team of teachers and students representing our school will go to the affected area and distribute this item among the earthquake victims. गाबोन फुंनि आरज खनखांनायनि उनाव जोङो नोंसोरो जाबायदि दान होगोन बेबायदि दानखौ जोङो गाबोन फुंनि आरज खनखांनायनि उनाव बुथुमगोन कालेक्ट खालामगोन आरो टिचार फोरोंगिरि आरो स्टुडेन्ट बा फरायसाफोर मोनसे टीम जानानै मोनसे हानजा जानानै ग्रुप जानानै जोङो बै एफेक्टेड गोहोम खोख्लैजानाय जायगायाव बा बांग्रिं जानाय जायगायाव थांगोन आरो बेखौ भागायनानै राननानै हैगोन दान हिसाबै. During the lunch break, Nita, Geeta and Raju discussed what they would contribute. सानजौफुनि जानाय जोबनायनि उनाव राजु निता गिताया मा जादोंमोन रायज्लायलायदोंमोन बिसोरो मा दान होगोन होननानै. राजु I did like to give food item like bread, biscuit and fruit. राजुआ बुंदोंमोन आं बेफोरबायदि जिरादफोरखौ होनानै मोजां मोनो जेरै ब्रेड रुटिनि बानायनाय जाग्रा आदार बिस्कुट आरो फिथाइ सामथाइ. गीता That's great. बियो मोनसे गेदेर गोजोनथाव. I will contribute some money and a carton of drinking water. गीताया मा होगोन होनदों एसे एनै रां थाखा फैसा बा रां नङाबा आरो ड्रिंकिं दै बथलनि मोनसे कार्टन. नीता Please suggest what I should contribute. नीताया बुंबाय अन्नानै आंनोबो मोनसे बोसोन हो जे आं मा दान होनांगौ. राजु Why don't you bring some collect? You can collect some. मा नों एसे एनै जि लाबोनो हाया नामा? नोङो बुथुम
मा बुथुमनो होदों जोङो दा नायलांदोनि नै उननियाव मा होनदों बेवहाय from your neighbors नोङो बुथुमजे नोंनि साखाथि फाखाथिनिफ्राय एसे एनै माने जि जोमफोरखौ you can also collect some containers to store food आरो नोङो बुथुमबावनो हायो जे जानाय खायद'फोरखौ साखाथि फाखाथिनिफ्राय that will be of great help to the affected people आरो बियो मोनसे गाज्रि गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर हेफाजाब जागोन बा दान होनाय जागोन निता Thanks a lot Raju for your suggestion जोबोरैनो गोजोन्थों राजु बेबायदि आंनो बोसोन होनायनि थाखाय I will try to collect what you suggest आङो नोंथांनि बोसोन होनायखौ नाजागोन बुथुमनो गिताया बुंबाय Can anyone help me bring the bottle of water or shall I ask the shop to deliver them to the school सोरबा आंखौ Can anybody सोरबा आंखौ दै बथल लाबोनायाव हेफाजाब होनो हागोन ना आं दखानिखौनो बुंनो जे स्कुलाव लाबोनानै दोनफैनो बा डेलिभार खालामनो राजु I think you can talk the headmaster आं सानो नोङो गाहाय फोरोंगिरिजों रायज्लाय Next day at school all the children and teachers assembled in the school playground with their contribution अखानायै फरायसालिनि मोनसे गेलेग्रा फोथाराव all student गासैबो फोरोंगिरि आरो फरायसाफोरा एसेम्बल जादोंमोन जथुमदोंमोन जे बिसोरनि दान कन्ट्रिबिउशननि जिरादफोरजों The headmaster thanked all of them for their support गासैबो हेफाजाब होग्रा मदद होग्राफोरनिसिम हेडमास्टारा गाहाय फोरोंगिरिया मा खालामदोंमोन गोजोननाय बावदोंमोन साबायखर बावदोंमोन The good fun and a team of teachers and students then left for their destination मोनसे मोजां गारि गुड फान आरो मोनसे टीम जानानै बिसोरो बेवहाय थांनो थाखाय थांखि लाबाय बे एफेक्टेड एरियायाव In an hour they reached the earthquake affected place बिसोरो घन्टासेनि उनाव बा 1 आवारनि उनाव बिसोरो बै जायगायाव सौहैबाय They were very sad at the plight and misery of the people there बिसोरो बै जायगायाव सौहैनायनि उनाव गाज्रि गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरखौ नुनानै बिसोरनि गोसोआबो जोबोरैनो गाज्रि मोनदोंमोन बा दुखु मोनदोंमोन They distribute the things among the people बिसोरनि गेजेराव बा गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरनि गेजेराव बिसोर गावसोर लांनाय दानफोरखौ राननानै होदोंमोन Everyone was very grateful to the volunteers for their help गासैबो गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरानो बिसोरनि दान होनायाव मा जादोंमोन गोजोनदोंमोन खुसि जादोंमोन रंजादोंमोन The team members felt very happy to have helped the people in distress बेबायदि गाज्रि गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरनो हेफाजाब होनो मोननानै बैसोर हेफाजाब होग्राफोरा मा मोनदोंमोन जोबोरैनो गोसोआव रंजानाय आरो गोजोननाय मोनदोंमोन Raju said to himself राजुआ गावनो गाव बुंदोंमोन Helping people in need is a really wonderful feeling helping people हेफाजाब होनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मा गोमोथाव साननाय The next time I see anyone in such a plight I must try to help राजुआ गावनो गाव बुंदोंमोन जे बेबायदि गाज्रि गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोर नुयोब्ला गावबो इयुनाव हेफाजाब होगोन होननानै नायगिरि नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नायनानै मोजां मोनदोंब्ला नायगिरि नोंथांमोननिसिम मोनसे आरज अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों बिदिब्ला उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन